आङो गावनि हिसाबै आरो UPPL हिसाबै आङो बिथांनि रुंसारि जानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोननायखौ फोरमायदों। लोगोसेयैनो बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरनिसिम आंनि दुखुखौ फोरमायहरदों आरो बिथांनि रुंसारि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय आङो इसोरनिसिम आर'ज गाबदों जे दाखालि 21 मेआव जे आसाम बिधान सभायाव मोनसे समायखेरा जादोंमोन बिथाङा देग्लाय 2021 मायथाइनि 15थि आसाम बिधान सभा माने बिसायख'थियाव गसाइगाव समस्तिनिफ्राय बिथाङा देरहासार जादोंमोन नाथाय बिथाङा सासे MLA महरै समायखेरा बिथाङा लानायनि मोनसे सुजुग मोनाखिसै मानोना बिथांनो COVID-19 बे माने भाइरासजों बिथाङा साग्लोबजानानै गुवाहाटीनि मोनसे फाहामसालियाव बिथाङा फाहामथाय लानानै दंमोन। आङो मैयासिम खोनादोंमोन जे बिथाङा एसे राखांबाय बिथाङा मोजाङैनो हामफिनसिगोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दिनै फुङाव बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गैलिया बिथाङा रुंसारि जाबाय। दा बिथांनि रुंसारि जानायाव थांनाय माखासे बोसोराव बिथाङा जे आसामनि MLA जानानै नैबे ओनसोलनि बा बिथांनि समस्तिनि जौगानायनि थाखाय जिफोर हाबाफारि मावदोंमोन बा मावबावनांगौ दंमोन बे हयथ' निस्सय आद्रा जानानै थाबाय। जेखि जाया आङो बिथांनि सोरगोआरि जिउमानिसिम आङो इसोरनाव आर'ज गाबदों जे बिथाङा आलो गोजोनै थानो हायो।